आं गिबियावनो निउस चेनेलनि नोंथांमोनखौ साबायखर बावहरबाय बे क'क्राझार आरएनबि सिभिल हस्पिटालखौ क'क्राझार मेडिकेल कलेजाव सरजाबनो नागिरनाय बेखौ जोङो बड'फा दानानै गालांनाय गोदोनो एक्स भलन्टियार फर्स अर्गेनाइजेसननि जोङो आफादनिफ्राय जों ओंखारदेरदों जोङो बेखौ पुरापुरि स्ट्रंलि अबजेक्सन जोङो मालाबाबो बेखौ रायजो राजानि मदद बयबो संगठनफोरनि मदद हारि माहारिनि मददाव जों बेखौ अरायबो होबथाबाय थागोन दिनै बे क'क्राझार मेडिकेल कलेजखौ आरएनबि सिभिल हस्पिटालाव क'क्राझार मेडिकेल कलेजाव लांदेरनो नागिरदों बेल' नङा मथा मथि बुंनो थाङोबा दानि बिटिआर सरकार आसाम सरकार माने बर'फोरनि नामखौनो दोनगोन ना दोना आं बेखौसो बुंनो नागिरदों आरएनबि सिभिल हस्पिटाला 1954आवनो गायसनजानाय होननानै जों मिथिगौ जोंनि जन्मनि सिगांनो गायसननाय दा इसेबां गोबाव सरकार जिखियानो सालायबोआ बे आरएनबि सिभिल हस्पिटाला थाबाय थादोंमोन नाथाय दानि परिबर्तननि नामाव आसाम सरकार बिटिआर सरकार बे सरकारा दा माने बर'फोरनि मोनफा मोनफा इन्स्टिटिउसनानो जा बर'फोरनि मोनफा मोनफा मुङानो जा बेखौ खोमोरलांबाय थानो नागिरनायखौ जों नुदों दिनै बे आरएनबि सिभिल हस्पिटालखौ खोमोरबाय गाबोन दा जोङो सुक्तियाव नायदों गामि सोसननाय दानख'नाय दा जों नायदों सुजित नार्जारिनि जाय बड'नि फार्स्ट मुंख्लं बाथिपारा जुदि गामिया दाजाबनाय दानख'नाय जायोबा बे सुजित नार्जारिनि जाय मार्टियार्स टम्ब बेबो आउटसाइड बिटिसि जानो नागिरगासिनो दं जों मिथिगौ आइएसबिटि रुपनाथ ब्रह्म इन्टारनेशनेल बास टार्मिनेल बेबो दिनै जों उखुमाव लिरनाय नुदोंमोन रुपनाथ ब्रह्म आइएसबिटि दा बे गुवाहाटीनि रुपनाथ ब्रह्म आइएसबिटिआबो बे रुपनाथ ब्रह्मनि नामाव दंना गैला दिनै रुपनाथ ब्रह्म क'क्राझार सिभिल हस्पिटाल बेबो बेनिस आइएसबिटि बेबो बेनिस जुदि जोंनि बर'नि प्रथम सुजित नार्जारिनि मुंख्लं खाम्फा बेबो जुदि एरिया दानख' जानानै आउटसाइड बिटिसि जानानै थायोबा बे बर'नि नाम मर्यादाया बहा थाबावगोन आं बेखौसो बुंनो सानदों लासैनो बे सरकारा बिदिनो सालायलांबाय थानानै दानि जोंनि बिटिसि कमप्लेक्सआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बै मुसुखाखौ मालाबा सोरनिबा मुसुखासो बसायफैसिगोन नामा बेखायनो जों दा बड'फा दानानै गालांनाय जों गोदोनि एक्स भलन्टियार फर्सआ जों खौसेयै दा जेसेबांखि आफादफोर ज' जाया मानो जों ज' जानानै नैबे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ नि पावार एन्ड फांसनफोरखौ मेडिकेल कलेजाव लांदेरनो नागिरनायखौ जोङो हारि माहारिफोरखौ बेखौसो खावलायदेरनो लुगैदों बयबो ज' जाजाय ओंखारनानै नांगौबा मेडिकेल कलेजा मेडिकेल कलेज थाथों रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटाला जेरै गोदोमोन बिदि थाथों बेखौ एखे दले बले बयबो ओंखारनानै बे सरकारनि बिरोदै एखे बुंनो थाङोब्ला जाथि द्रहि जाथिनि हेंथा बे सरकारनि एगेन्स्टै जों गसंनानै जों बे रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालखौ जेरैबाबो रैखा खालामनांगोन आं बेखौसो बयबो हारि माहारि जाथि धर्म बर्न निर्बिखेखे मदद हेफाजाब होनानै जेरैबाबो बासायना लाखिनो थाखाय आं बेखौसो खावलायदों आरो हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स स्पकन इंग्लिश क्लास बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन